माबोरै दङ आंनि लोगोफोर आरो आंनि बिदा फंबाय आरो गासै फंबाय बिनानावफोर दा आंनि गोसो गोरबोजों जिउजों आं हामबायनानै बाख्नायो बे भिडिअआ मोनायाव खेबनाय भिडिअ मानोना आङो नाइट शिफ्ट डिउटियाव दङ नाइट शिफ्ट डिउटि होगासिनो दं बेनिफ्राय बे मोना डिउटियावनो आंनि कम्पानियाव एबा आं मावनाय कम्पानियाव माने मोनसे खामानि सोलिदों माने मोनसे ट्रेना जेन'बा मोनसे बै मालखौहाय माने हानदों आरो गोजौनि गारिनिफ्राय हानदों आनल'डिं खालामगासिनो दं दा नोंथांमोननो बेखौनो आङो शेयार खालामनो लुबैदों आरो नायना लादो नोंथांमोना माबायदि नै बेलाय हानलागासिनो दं नै बेलाय नायनो हागोन नै बेलाय बियो ट्रेन आरो बियो ट्रेन मेचिन नायनो हागोन नोंथांमोना नायदो नायनो हागोन नै नै ट्रेना लांगासिनो दं नै बोलांबाय हनै ट्रेना बोलांबाय नोंथांमोना नुबाय होनबा माबायदि मोना डिउटियाव थायोब्ला माबायदि डिउटिखौ मावो नोंथांमोना नुनो हाबाय मिथिनो हाबाय आरो एसे आं खोन्थाबावगोन गासैखौबो आं खोन्थाजोबनो हायाखैब्लाबो मोजाङै भिडिअखौ एबा पलिटिखौ खालामनो हायाखैब्लाबो आङो एसे खोन्थाबावनो आङो सानबावबाय नोंथांमोना आरो नायनानै लाबावनो हागोन बेनो बिदि मिथिनानै ECB होननानै बुङो बेखौहाय ECB मेचिन बे मेचिनजों गोबां खामानि मावो हामबायसै लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों